देग्लायनि गेवलां मेलनि जि आयदा बे आयदाया सुबुंथिखौ रैखाथि होनानै हिन्जावसाफोरनि सायाव इनाय आरो उदखारिखौ बन्द खालामनाय। चिरां जिल्लायाव गोबां रोखोमनि देग्लाय जाथाय जानायखौ जों नुनो मोन्दों। गोबां उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव उदखारि जिनाहारि खालामनाय बायदिसिना थासारिया जादों आरो बेनिखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारियाव बेखौ दिनैनि आयदा महरै जों थिसनना लादों। मानोना बेबो मोनसे उदखारि हाबा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि सानाव उदखारि बेरेखा सान महरै फालिबोबाय थादों। बेखायनो दिनैनि गेवलां मेलनि जि आयदा बे आयदाया सुबुंथिखौ रैखाथि होनानै हिन्जावसाफोरनि सायाव इनाय आरो उदखारिखौ बन्द खालामनाय। बे गेवलां मेलखौ मासि लानानै सालायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि प्रमद बर'। गाहाय आलासिया जाबाय डक्टर सुनिता सांकाकति, आसाम स्टेट चाइल्ड प्रटेक्शन राइटनि चेयारपारसन, बिथाङा जोंनि गाहाय आलासि। आरो जर'खा आलासि बुंथिगिरि महरै जोङो हांख्रायना लाबोदों मुस्रि पल्लभ भट्टाचार्य, बिथाङा रिटायार्ड IPS आगुनि फर्मार DGP, बिथांखौ जोङो जर'खा आलासि बुंथिगिरि महरै हांख्रायना लाबोदों। आरो सासेबाव बुंथिगिरि मुस्लिमा जेनिफार लियां, डाइरेक्टर आइडिया, बिथांखौ जोङो जोंनि दिनैनि बे मेलनि बुंथिगिरि आलासि महरै हांख्रायदों। आरोबाव जोंनि गुबुन गुबुन हांख्रायजानाय बिथांमोना सफैबाय। दिनैनि जोंनि जि हाबाफारि आरजनि हाबाफारिखौ बयबो खेबसेयैनो ज' खुंनो थाखाय आं बेखौ खावलायदों। मिउजिकजों थांफानो हायो ना हाया जों मिथिया, थेवबो जों जेरैबायदि थांफानो हायो मिउजिकआ बिदि थांफानो थाखाय आं बेखौ खावलायबाय। आरजखौ जागायनोसै। 1, 2, 3 संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय अबंगसाय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय। मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अबंगसाय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय अबंगसाय। निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै। निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै। सैथो समायना आब्रु सारना हामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा अबंगसाय। गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा अबंगसाय। संसार
sarau Sudah harapan langgeng apa Oh bongkok saya Song sarau